नोंथांनि गेजेरजों जों बेखौनो सानो दि जाहाथे लैहोर लैहोर फैनानै फुजाखौ गाजा गोमजा खालामफैनांगौ बिनि थाखाय जोङो नोलोबारि फुजा कमिटिनि जानानै गोसो गोरबोजों खावलायहरो आरो डेभेलप जानांगौ जितु किसुमानखौ नायबाय सोब एबार एकदम जितु हयनो सोरखि माबा गेलेनाय एबार आरो हनै बानजु मेलाबो दं आरो एबार मोनसे गोदान आइटेम दं उदां नुबाय फैदों डान्सार सुपार डान्सार ना साबा मानसि लाबोदों माने सानसेयाव माने 2,500 माबाया बर'निबो मोसागोन हारसानि नेपालनि দিব বিচাৰো যে তাৰমানে আমাৰ ইয়াত নলবাৰী বৃহত্তৰ নলবাৰী এলেকাত তাৰমানে বছৰে বহুত ডাঙৰকৈ মেলা হয় এই মেলাত বিভিন্ন খেল ধেমালি আছে আপোনাৰ এইফালে চেৰিকি আছে তাৰপিছত ইফালে কি কয় ট্ৰেইন আছে তাৰমানে বিভিন্ন খেল ধেমালি আকৌ আৰু মূল গুৰুত্বপূৰ্ণটো হৈছে আপোনাৰ এটা সুপাৰ ডেন্সাৰ তাৰমানে সুপাৰ ডেন্সাৰ আচ্ছা সুপাৰ ডেন্সাৰ আপোনাৰ 50 টাকা টিকেট কাটিলে 5টা মানে ডেন্স দিব हेलो लोगोफोर वेलकाम टू बैक माय राजु दन्स यूट्यूब चैनल आं गासैखौबो आंनि राजु दन्स यूट्यूब चैनलाव बरायनानै थालायबाय फर्स्ट टाइम आङो दायो नै बेरे फुंजानि मा दंफैयो आङो नोलोबारि उइकलि मार्केट बेयाव आङो मा जाहैबाय बयखौबो आंनि फेसबुक पेजनि फलोवार्स आरो आंनि यूट्यूब चैनलनि फेमिलि मेम्बार गासैखौबो आंनि चैनलजों अननाय आरो सिबिनाय जासिनानै आं बयखौबो लोखि फुजानि मुङै गोसो गोथारै माने बराय हरबाय नै आङो दायो दंफैयो नोलोबारि प्लेग्राउन्डआव बेयाव नुदोंना आंनि उनावहाय माने लोखि फुजानि नामैहाय जोंनि नोलोबारियावहाय लाबोलायबाय मोजां गेलेग्रा मोजां एखेबारे इन्जय खालामग्रा जाय बिथांमोनहा माने दुर्गा फुजाखौहाय मोजाङै इन्जय खालामनो मोनाखैमोन बा गथ' गथायफोरखौ मोजाङै गेलेहोनो मोनाखैमोन एबार नै नायना लादो माबायदि बेयो माने दा मोनानिफ्राय स्टार्ट जागोन आङो दायो अलरेडि मोनफैबाय नै फुङावहाय एसे खोन्थालांसै नङा होमबा दायो नै बिथांमोना बुस्थुफोरखौ फिटिं माने होनो बेखौहाय पिकिं बानायबाय दं आरो आं सानो माने बयबो फैदो नायफैदो आरो गथ'फोरखौ एसे गेलेहोफैदो बा आरो गावबो एसे इन्जय खालामदो आं बेखौनो एसे नोंथांमोननो खोन्थालांसै थौदो बिदिबा लोगोफोर जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला जों भिडिअखौ माने स्टार्ट खालामनोसै आरो माबायदि डेक'रेसन बानायदों आं गासैखौबो माने फुजासालिनि गासैखौबो एराउन्ड आं गासैखौबो खोन्थागोन नोंथांमोना आंजों थांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिबा लोगोफोर आङो फारसेनिफ्राय एसे मोजाङै खोन्थालांनोसै नङा होमबा आङो दायो जास्ट माने मोनफैखाबाय आरो नायदो होमबा जाय नै आङो अलरेडि मोनफैखाबाय दायो माने बिथांमोना स्टार्टिं बानायबाय दं आरो माने दा मोनासिमहालागै माने इयो जागोन आरो नुदोंना नै गथ'फ्रा सोरबा नायनो फैबायानो नुदों बिसोर गेलेनो फैबायानो खोमा आरो गथ'फ्रा ओरैजाय नै इयोथ' जाहैबाय सोरखि ओमफ्राय ओरैजाय दङ बैयो ट्रेन ओमफ्राय नै इयो ट्रेननि आलि ओमफ्राय बेयाव जाहैबाय टिकेट काउन्टार बिसोर माने स्कुलाव थांग्राफ्रा आरो इयावसो देलायनो फैबाय नामा बिसोर गेलेनो फैबाय नामा बिसोरो है नै दासो मारिगानो दं मालाय गोलैगोनबो हाब नोंसिनि स्कुल थांनाय बेयावसो मादि बायसा मानसिया बिसोरलाय टाइम जायाखै स्कुला मेला नायनो फैदों ओरैजाय माखासेफ्रा नै बिसोरो माने स्कुलाव थांग्रा ना माग्राथाय नैबे जाहैबाय ट्रेन आलि ओमफ्राय मा दं दायो बेखौथ' मिथिला नैबेयाव जाहैबाय बारल'ग्रा देलाय बारलाय गाखोनानै ओरैनो ट्रेननि खौरा नुबायना फैदो गाव गावनि गथ'फोरखौ लानानै माने दुर्गा फुजायावहाय माने इन्जय खालामनो मोनासै नालाय एबार लोखि फुजायाव मोजां इन्जय खालामफैदो आरो बेखौ एसे खोन्थालांगोन आङो ओरैजाय नै स्टार्ट जाहांबायानो ओरैजायबो बानायगासिनो ओरैजाय नैथ' ओरैजाय जाबायानो माने मा नांगौ नै खोन्थानोसै आङो सोरबाफोरा बिदि नांगौबा नैबे जाहैबाय सायमद ओरैजाय मा मोनगोनथाय बेखौथ' मिथिला आङो बिसोर जाहैबाय मिसिं बेयाव माने मिसिं ट्रेडिसनेलनि मोनगोन आरोखि ओरैजायहाय नैबे जाहैबाय मा आरो मार्केटआबो माने अलरेडि बानायगासिनो आरो नै जाजोब्बायानोसै आङो बेखौबो इथिंनिफ्राय खोन्थागोन आरो नै सोरबा बेयाव माने डेन्स सोलिगोन आरो सोरबाफ्रा जुदि फैबा फैनो हागोन नै बेयाव मोसानाय सोलिगोन जाहैबाय डेन्स नुदोंना बेयाव माने कन्टिनिउ मोसाबाय थानाय सोलिगोन आरो नैबे जाहैबाय मेन जोंहा मुर्ति दोनग्रा पेन्डेला जाहैबाय आरो सिङावहाय बेयाव माने जुदि सोरबाफ्रा जुदि मोसानायखौ फैबाथ' नायफैनो हागोन बेयाव माने टिकेट सिस्टेम जागोन आरो माने कन्टिनिउ मोसाबाय थानाय नुगोन चित्रहार ना मा होनो बिदिखौहाय गोजाननिफ्राय फैदों बिथांमोनहा मोसाग्रा पार्टिफोरा आरो ओरैजाय आं एसे खोन्थानोसै मेन गेटनिफ्राय लाना खोन्थानोसै नैबेनो जाहैबाय मेन गेटआ आं माने दा सिंनिफ्रायसो फैदों नालाय आङो दायो लामानिफ्राय फैफिनसै फ्राय माने जाहांबायनोसै आरो दा मोनानिफ्रायसो जागोनथ' बुस्थुआ मेन गेटनिफ्राय खोन्थालांसै दासिम माने गेटआबो जाथ'वाखै लागभाग माने बियो दाहाय आरो मा होनो माने बेखौ बेयावथ' बारा गोबाव नांला गोजौना जाबाय अलरेडि गाहायनिल'सैसो नालाय
ओमफ्राय ओरैजाय थांसिगोन जोंहा माने एखेबारे ओरैजाय गगामुग थांगोन ओरैजाय हाइ स्कुल दङ ओमफ्राय ओरैजाय बैयाव मा दंथाय बेखौसो खोन्थानो दं आङो गथ'फ्रा माने स्कुलाव थांदों फैदों बिसोर माने बेयावसो नायनो माने बिसोरना गोसोआ बेयावसो आरो गथ'फोर एसे रायलायनो र' आङो তোমালোকে কি স্কুল যাব আইছা না কি পূজা চাব আইছা পূজা চাব আইছা ড্ৰেছটো তোমালোকৰ কি স্কুলৰ ড্ৰেছ দেখোন হা মনটো পুৰা গুদুং গুদুং লাগিছে নেকি পূজা চাবলৈ जाग्रा आइटेम दङ माने NLP फास्ट फुड ओरैजाय लामा मोखांनिफ्राय खोन्थानि र' माने बिसोरना मोखाङा ओरैजायसो आरो खिन्थु ओरैजाय बानायबाय बिसोरो अलरेडि बिथांमोनहाबो बानायगासिनो माने दाहाय माबायदि डेक'रेसन बानायगोन बेखौ मिथिया आरो ओमफ्राय ओरैजाय सोरबाफ्रा जुदि फैबा फैनो हागोन बेयाव माने फिथा सावदों आरोखि दुम दाम बर'नि फिथा सोरबाफ्राथ' जाखायो नालाय ना नै मा फिथाफ्राबो गावलाजोब्बाय नामा नोंसोरनालाय ओरै सासे माने लाजिना खारबायसो आरो बेयाव मोनगोन आरो ना जेनेबा हिन्जावफोरनि गानग्रा दख'ना सख'ना मा नांगौ आइटेम मोनजोबगोन ओमफ्राय लोगोसे दख'नाबो बायदो बायनानै फैयाव फिथाखौ जाना थांदो फिथाखौ मा फ्रि मोनजागोन नामा दख'नाफोर बायबा हा मोनजागोन आच्छा सोरनिथो मालाय बेलेगसो दखाना बेलेगनि फिथाया नोंसिनि फिथा थाइसेयाव थाइबेसे 10 थाखा ओमफ्राय लोगोसे साहाबो मोनलोंफागोन नामा ना साहाया आलदा लानांगोन साहाया बेलेग आङो नुबायफ्रा जुदि फुजा नायनो फैबा मोनसेल' फिथा दखान आं दासिम नुदों आरो खिन्थु उनावहाय बा गाबोनहालागै नुगोन ना नुवा बेखौ मिथिया दासिम आरो फैदो बेयाव माने दख'नाबो दंखायो बा हिन्जावफोरनि जा एसे देलायग्रा नोंथांमोना जुदि लायोबा मोनगोन ओमफ्राय माने दख'ना लादो जि लादो साहाजों फिथाजों मोजां जाना थांदो आरो ओरैजाय माखासे खोन्थाबावनोसै फुजा मालानिफ्राय एसे खोन्थाहरदो फुजाया 16 तारिखनिफ्राय जागोन ओमफ्राय 18 तारिखै जोबगोन सानबेसे लाखिनाय जादों सानथाम लाखिनाय जादों आच्छा एबार बोसोराव मा आइटेम लाबोदो एसे खोन्थादो एबार थांनायनिख्रुइ साबसिन जागोन मेलाया बांसिन केपासिटि दङ आच्छा सोरखि बायदिसिना गेलेनाय औ बेनिफ्राय बिनि जेनेबा आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय रायजोफोरखौ मा मेसेज होनो सानो नोंथांनि गेजेरजों जों बेखौनो सानो दि जाहाथे लैहोर फैनानै फुजाखौ गाजा गोमजा खालामफैनांगौ बिनि थाखाय जोङो नोलोबारि फुजा कमिटिनि जानानै गोसो गोरबोजों खावलायहरो आच्छा गोजोननाय थाबाय ओरैजाय आरो गुबुन सासेनाव सोंबावनोसै एनाव सोंसै आङो हेलो नमस्कार दादा আপুনি এই বছৰ কেনেকুৱা হ'ব যেন লাগে পূজা এই বছৰটো যোৱা বছৰতকৈ অলপ বেছি ভাল হ'ব যেন লাগিছে লাগে সেইটো ভিডিঅ' যোগেদি আপুনি কাকবা কেনেকুৱা কি মেছেজ দিব বিচাৰে এইটো ভিডিঅ'ৰ যোগেদি মই মেছেজ দিব বিচাৰোঁ যে এটা মানে আমাৰ ইয়াত বৃহত্তৰ নলবাৰী এলেকাত তাৰমানে বছৰে বহুত ডাঙৰকৈ মেলা হয় এই মেলাত বিভিন্ন খেল ধেমালি আছে আপোনাৰ এইফালে চেৰিকি আছে তাৰপিছত ইফালে কি কয় ট্ৰেইন আছে তাৰমানে এইবিলাক বিভিন্ন খেল ধেমালি আকৌ আৰু মূল গুৰুত্বপূৰ্ণটো হৈছে আপোনাৰ এটা সুপাৰ ডেন্সাৰ তাৰমানে সুপাৰ ডেন্সাৰ আচ্ছা সুপাৰ ডেন্সাৰ আপোনাৰ 50 টকা টিকেট কাটিলে 5টা মানে ডেন্স দেখি পাব আৰু 50 টকাৰ বিনিময়ত পাই অভিযাन खालामबाय दं आरो ओमफ्राय ओरैजाय सारमोनजों एसे रायलायनोसै आङो सार खुलुमबाय एबारथ' माने फुजाखौ गोग्गोम जागोन बायदि मोनबाय आङो बेनिफ्राय माने थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बोसोरफ्राव माबायदि एसे डेभेलपसिन जागोन ना एसे माबायाव गाहायसिनाव थांगोन बायदि मोनदों डेभेलप जानांगौ किसुमानखौ नायबाय सोब एबार एकदम जितु हनै सोरखि माबा गेलेनाय एबार आरो हनै बानजु मेलाबो दं आरो एबार मोनसे गोदान आइटेम दं उदालगुरिनिफ्राय फैदों आच्छा डान्सार आच्छा सुपार डान्सार ना मोनबा डान्सार होगोन खिन्थु बिराद शान्तियै जाहाथे जोंना बेयाव खाथियाव थानाबो आउटपस्टबो गैया माबाबो थांनाय बोसोर जेरैबायदि मोजाङै थांदों एबार बेखौ रायजो राजाजों खावलायो जाहाथे फैनानै आराम शान्तियै बयजोंबो गोरोबलायनानै जाहाथे फुजाखौ जालाङो दुर्गा फुजा जानो हायाखै एबार लोखि फुजा मोजां जालाङो आइफोरनि लोखि नामाव जाहाथे बोर सारस्रिलाङो आरो बोर बिलाङो जाहाथे गावनि न'खरखौ आरो मोजां रायजो राजाखौ मोजां दैदेनलांनो हायो शान्ति संसार जानो हायो फैरजाय सार सासेनाव एसे रायलायनोसै सारा एकदम खामानि मावनो बिराद मुखुब सारजों एसे रायलायनोसै आङो मानसिफोरा एबार माबायाव दुर्गा फुजायावहाय अखा बांखा मोजां जानो बा बेरायनो हादिया एबार माने लोखि फुजाखौ अखाबो गैया बायदि मोनदों आरो माखासे गेलेग्रा बा माखासे बायदिसिना मोसानाय बिराद आइटेम लाबोनाय जादों बिनि खेत्रआव सारमोनहा माबा बुंनो सानो नामा सारा जों सानदों जोंनि कमिटिनि जानानै आरो कमिटिनि जानानै जों बेखौनो बुंनो सानदों रायजोफ्रा जाहाथे जों বিভিন্ন आइटेम लाबोदोंना बेफोरखौ मोजां रोखोमैनो बयबो माने बिदा फंबाय बिनानाव अनलाइन जाहाथे माने फुजाखौ मोजाङै मोजां खुंफुंनायाव जोंखौ मदद होयो बेखौ हास्थायदों लोगोसे इन्जयमेन्टखौ जाहाथे मोजां लायो बेखौ जों हास्थायदों ओमफ्राय मोनसे सोंनाय सारनिसिम आरो ओमफ्राय माने फुजानि जेनेबा सिमा रेखा दं नामा जेनेबा खैथानिफ्राय खैथासिम फुजाया
सिमा रेखा दं जोंनिया फुजाया मोनानि 11टायावनो जोबगोन आरो 11टा बाजियाव जों फोजोबगोन जागायनाया जोंनिया सोलिबायानो थासिगोन ओरैनो जोङो बिलिफां माने 6टासोनिफ्राय दिनै नाम प्रसंग जागोन सिमाखौ बुंदो सारा माने खैथासिम मुथते मोनाबिलिनिफ्रायथ' सानखौथ' जों हमासै मोनाबिलिनि 6टा बाजिनिफ्रायनो जोङो ओरैहाय 11 बाजिसिम बा माबाफोर सिमा रेखा होनायनि गेजेरजों सोरबाफ्रा जुदि माबा मोनसे खालामोबा बेयाव माबाफोर पानिशमेन्ट बेबादियाथ' जों खुंथायारि बिफानाव जिबादि नियमै माने बिसार जायो बेबादि जागोन बेबादि आरो गोजोननाय थाबाय सारनिसिम आङो माखासे बाथ्राफोरखौ सोंना लाबाय जोंहा फुजा कमिटिनि जिथुनाखि सेक्रेटारि आफादगिरि आरो माखासे सोद्रोमाफोरजोंहाय बिथांमोना बुंदों आरोखि देग्लायनि जिथुनाखि फुजा लोखि फुजा बे फुजायाव माने बयबो लैहोर फैनानै माने रंजा बाजा बा गावनि गथ' गथायखौ लानानै मोजाङै मोनसे रंजानानै थांफैदो आरो माने फैगौ बोसोरहालागैसो आरो बेफोरबायदि रंजानाय खाबुखौ बा गेलेनाय खाबुखौ मोनगोन माने दुर्गा फुजायाव मोजां जुदि गेलेनो मोनासै बा रंजानो मोनासै बा मोजां बेरायनो मोनासै एबा जोंनि नोलोबारि फुजायाव फैनानै जों माखासे रंजानाय लाफैदो आरो गासिबो लैहोर फैनानै नैबे जोंहा नोलोबारि फुजा कमिटिफोरखौहाय हेफाजाब होफैयो आरो नै बिथांमोना माने दायो मा जाहैयो जों खालामगासिनो दं आरो नै बेखौनो दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना फैनो गोसो दङ फैदो दा मोनानिफ्रायनो फैदो माने स्टार्टिंआ जागोन माने दा मोनानिफ्रायनो बिथांमोना बुंदों माने सानथाम लाखियो होनना बुंदों अके लोगोफोर बिदिबा आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिनलाय अके बाय